लोगोफोर खानाय सिनजानोसै दिनै खावरांनि हाटखलायाव ओमफ्राय नै खानायाथ' बिराद खाथ्रा जाखाबायलै दायो र' ओमफ्राय सिनजानानै आरो देखायबावसै उनाव ओमफ्राय जोंना सिनग्रायाबो उस्तादसो आदाया उस्ताद बोरै सिनना होगोन सोरनि बायदि नुहोगोन शाहरुख खाननि बायदि नामा सलमान खाननि दे नायनोसै र' दे बिहारिबाबो बर' रोङो बियो बिहारिबालाय माथो सान्तालि गार' गासिखौबो हाजोबो खाथ्रासो हाया बिजों नै नायदो फाइनाल लुकआ जाबायना एखेबारे दाथ' आरो बारासिनसो सेंग्रा नुबायदां बोरै नुदों अननानै नोंथांमोना कमेन्टसाव लिरहरलाय ओमफ्राय बेनो जादों हाटखला माबानि दे खावरांनि हाटखला थ' बेनोसै गोजोन्थों।